रायजोनि खामानि मावदों मागोनि दिनै मन्दिर साफा खालामदों साइड बेरा आरि होना बायसमान बुंजोबना दं मोजां मन्दिरनि बेरा हास'दों बाथौनि जमा खालामबाय दं साफा खालामदों लामायाव गोजौ जाबायना हाग्रा आरि सनस्रांनांगौ लोगोफोर बेफोरखौ बेरा होनांगौ एसे बेराखै बुखुबाय दं ओरै बेरा होफिननो दानबाय दङ बेरा रायजोनि गायसमान मागोनि माबेमोन मन्दिराव मावबाय दं